मर्निं लोगोफोर बयनिबो गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आं दिनै फिन फैफिननाय जाबाय गोदान बोसोराव नोंथांमोननो सासे थियेटारनि बिगोमा लानानै। बिथांनि मुङा जाहैबाय उपेन खेरखातारि। बिथांजों आं सावरायगोन। बिथाङा मा सानदों, गोदान बोसोराव मा लानो नागिरदों बेफोरखौ आं सोंनाय जागोन। नोंथांमोना दान्दिसेनोथ' बे समाव खालि नोंथांमोना जायफोरा आंनि चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामदो। बिदिब्लाथ' आं दा उपेन खेरखातारिखौ फन खालामनि दै। डायल खालामबाय, रेकर्ड दाबायबाय। हेलौ। औ बे जोंहा बे उपेन खेरखातारि फंबायनाव नांहैबायना आर'नाइ थियेटारनि बिगोमा? औ सार, आं उपेन खेरखातारिया। खुलुमनाय बावहरबाय दे नोंथां। खुलुमबाय आदा, गोदान बोसोरनि हेपि निउ इयार 2022 मायथाइनि थाखाय आदानिसिमबो आङो आलायारन थियेटारनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय। साबायखर। नोंथाङा मोजाङैनो दंथ'? दासान्दि बर' रायजो राजानि अननायाव आङो दासान्दि मोजाङै दं सार। आच्छा। नै दा थियेटारा बहा सोलिबाय दङ? दासान्दि क'क्राझार जिल्ला कारिगावआव आंनि थियेटारा सोलिगासिनो दं आदा। कारिगाव। औ। आच्छा, नोंथाङा बे जे थियेटार खुलिबाय, औ, बे एम्फौआ नोंथांनाव बबे सननिफ्राय हाबनाय? हाबाब आदा, आंनाव बेफोरबायदि एम्फौआ 1987 मायथाइनिफ्रायनो हाबदोंमोन आदा। दा बारानिफ्राय बारा जानानै आं दिनै आंनि खर'नि मेलेमखौ एग्लुंजोबनायनि जाहोनाव आंनि रोंनायखौ रायजोनो दिन्थिफुंनो गोनां जानानै फैबाय। खारन 1987 मायथाइयावनो मानगोनां सोरां मन्जु थियेटारनि मालिक चन्द्रकान्त मसाहारिया आंखौ जेब्ला आं क्लास 6आव फरायोमोन अब्ला आंखौ बिथाङा गावनि थियेटाराव डायनामायाव दै लुनो थाखाय लाबोदोंमोन सार। बिनिफ्रायनो ओरैबायदि जाबाय, मानगोनां सोरां मन्जु थियेटारनि चन्द्रकान्त मसाहारि सालायनायनि थियेटाराव थायै आं गासिबखौबो जेरै दामनाय देनाय, लाइट, साउन्ड, एक्टिं, मोसानाय, एभ्रिथिं गासैखौबो सिखायजोबनानै बेनिफ्राय दाथ' फरायनायनिबो गोनांथि जालायबाय। दामनाय देनाय, खननाय मोसानाय बेखौल' रोंबाथ' जाला। बिनिफ्राय आंहा फरायनायनि गोनांथि जानायलाय ओरैबायदि थारमाने सोरां मन्जु थियेटाराव थानानै आङो क्लास 6निफ्राय क्लास 10सिम बिजाबखौ लानानै आं फरायखोमाबाय थायोमोन थारमाने। फरायनानै दा बे समाव एबसु आरो पिटिसिनि ओरैबायदि गन्दगल, मादैमोननाव थानानै आङो मसलपुराव परिखा होदोंमोन। बेखौ सानसेल' होनो मोननायसै मेट्रिकखौ, बिनिफ्राय होनो मोनाखैसै दावराव दावसिनि जाहोनाव। बिनिफ्राय 1993 आङो सेमेन सापुरि सतीश बसुमतारी एमइ हाइ स्कुलाव थांनानै बे आङो मेट्रिकखौ होनानै गोबां मानसियानो बुंदोंमोन थियेटाराव थांनायालाय माबोरै परिखाखौ पास खालामनो, माबोरै खालामनो, थाखाल' गारगोनलै बियो ओरै होनबाय आंखौ। बेनिफ्राय आंहा गोसो सिङाव दं जे नोंसोरसो आंखौ बिदि बुंदों। गामियाव 6 जन आंजों लोगोसे 7 जन होदोंमोन। बिसोर थियेटाराव थायाखै, आं थियेटाराव थानानै फरायनाय। बिसोर गासिबो फेल, आंसो डिभिजन लानानै फार्स्ट। बेफोरबायदि जाबाय। जाय हिन्दीखौबो बिसारत खालामनानै, बेनिफ्राय आं मेट्रिक पास खालामनानै लासैनो पिअ'फोरखौबो पास खालामनानै आङो उनाव आरो थियेटार जगतआव आंखौ लाबोफिनबाय। बारुलाम्फाखौबो 8 बोसोर सालायबाय, पुर्निमा पापेटखौ सालायबाय। गासिबखौ रोंनानै आङो
रायजो राजानि अननायाव आङो बे आलायारन थियेटारखौ 2019 मायथाइनिफ्राय आरोबाव खुलिफिननाय जादों। 2019आव बिनि सिगाङावनो बारुलाम्फानि थियेटारखौ बायना लांनानै सेमेन्ट सापरि ओनसोलाव सानजारां खुलिदोंमोन आङो। दावराव दावसिनि जाहोनाव बेखौ आं द्रप दोनफिननायसै। द्रप दोननानै आरो एम्फौआ एवलाय खावलाय खालामफिनबावबाय आंखो। दा खिन्थु बे एम्फौआ मोजाङैनो सिथाबथारबाय आदा। आदसा दा आर'नाइ थियेटारनि एड्रेसखौ रायजोफोरनि थाखाय बुंनाय खेबसे। आरनाय नङालै आदा, माबा आलायारन। आलायारन। दा बे आदानि लाइभनि गेजेरजों आङो बिदिब्ला आदा बुंनाय लेखा आङो एड्रेसखौ बुंहरनोसै। चिरां जिल्ला पानबारि 2 नं बौलाजाराव आं बे थियेटारखौ दा जोनोम होनाय जाबाय आरोखि। बे जोनोम होनाया दान्दिसेनि थाखायल' नङा, सिमाङा बहुद गोलावजों थांगोन। थाद'नाय गैयि, मेंनो गैयि बे थियेटारखौ आं लांबाय थानायनि मोनसे मिजिं लानानैसो ओंखारनाय जादों आदा। आदसा नोंनाबो न'आ बे गामियावनोखा? आगोलाव आदा आंनि जोनोम जायगाया सेमेन्ट सापरि बोरिमुरि गामियावसोमोनलै आदा। जोनोम जायगाया? बेनिफ्राय आंनि जिथु हिन्जाव बे चिरां पानबारिनि। बेहायनो मारैबा थांलाय फैलाय जाबाय थानानै मारैबा जायगाखौ मोजां मोनगारबाय आङो। हिन्जावाबो होनबाय बेयावनो हा एसे लानोसै दे होनबाय। बेनिफ्राय लानानै बेयावनो हाबो लाबाय, बेयावनो बे थियेटारखौ मारैबा जोनोम होबाय आं। थियेटारखौ जोनोम होबाय माने आइजोखौबो जोनोम होबाय? नोंनि गिबि थियेटारा, गिबि खुलिजेननाय आलायारन थियेटाराव मा नायजाब लादोंमोन नोङो? गिबि खुलिजेननाय थियेटाराव आङो नायजाबखौ लादोंमोन। आंनो लिरदोंमोन गिदिरथि सोर। ओमफ्राय देंखो ब्रह्मनिबो गांसे लादोंमोन, नोंनि थाखायनो। बेनिफ्राय आंनि बिसियानो गांसे लिरदोंमोन, बै अखोराङाव। गिबि बोसोर जोनोम होजेननायाव बे गांथाम नायजाबखौ लानानै रायजोफोरनिसिम बिराद गोजोनग्लाय होनो हादों, बिराद मोजां मोनदों आरोखि। बेयाव एक्टर महरै दिनेश रामसियारि, पद्मतर बसुमतारी, निजोम दैमारि, माइकेल बर', बेफोरबायदिनो गोबां मोजां एक्टर एक्ट्रिसफोरा थानानै जाफुंसार होदोंमोन आरोखि। सेकेन्डआव नै दा जिहेतु सोलिबाय थानाया, दा आङो गांसे लिरदों दा। आंनो लिरनाय गोरोन्थि दं। बेनिफ्राय पद्मतर बसुमतारी लिरनाया खैसार। बेनिफ्राय अनारु बर'नि गांसे दं, केम्पासाव बिनि सावगारि। बे मोनथाम। एबार आर्टिस्टफोरा जाहैबाय ग्लेमार एक्ट्रिस हिसाबै फांफुलि गयारि, आरो एक्टर हिसाबै निजोम दैमारि, भिलाइन जिथु जकार खालामो थिकुन नार्जारि, सिनियर आर्टिस्ट हिसाबै पद्मतर बसुमतारी, आरो ओजों बे फिल्म जगताव थानाय माखासे माइकेल बर', माखासे बेफोरबायदिनो एलबाम फिल्माव थानाय माखासे दंबावो आरोखि। एसे मोनसे कमेडि रखम फंसे सोंलायसै, दा बे एबार सोरबाफोर खारबाय नामा? ओरैबायदि जाबाय सार, जायखिजाया
बिमा बिफाया मोजां गियान होयोब्ला रावबो फिसाया गियानखौ लायाबालासिनो थाया बिनिखायनो गियाननि जथेस्थ' प्रयजन दं आं गियान होनो हानायखायसो ना मानायसोथाय आंनि जिथु 70-75 दा आंनि आलायारन थियेटाराव मेम्बार्स दं रावबो खारफेराखैलै आदा बेनि थाखाय नोंखौ रोजा रोजा खुलुमनाय बावहरनाय जाबाय जाहोना जाहैबाय खायसे थियेटारफोरनिफ्राय मा जाहोनाव खारो बेफोरखौथ' जों रायलायनांला खारो आरोखि हयथ' बिगुमानिबो दाय थानो हायो एक्टर एक्ट्रेसनिबो दाय थानो हागौ नङा होमबा बायदिसिना फिसा फिला माने जाहोनाव खारलाबायो नंगौ आं बुंनाय जाहैबाय नोंथाङा जेरै अननानै लाखिदों बयबो थियेटारनि बिगोमाफ्रा बिदि अनना लाखिबा रावबो खारनाय नङा मोननांगौखौ मोनबा रावबो खारनाय नङा होमब्ला थिग আছে बेथ' थांजोबनोसै बारा गोबाव गैला सिजोना खिन्थु बे आदानि लाइफजोंनो आं फंसे खोथा बुंनोसै फैगौ बोसोराव खिन्थु ओरैबायदि खालामनायनि मिजिं लादों आरोखि ना नै दिनै हरावबो मोनसे आंखौ जाय नेक्स्ट इयाराव हेफाजाब होगोन बिथांमोन आंजों फैनानै रायलायफैदों सोरबा थारमाने थुम्बुफोरखौ मोजाङै क्लिन खालामना होगोन सोरबा बेफोरनो लाइटखौ क्लिन खालामना होगोन बेफोरबायदि माखासे सावरायफैदों आरो आंजों जोंनि लिडारफ्रा इएमफोरा बेफोर नङा पाब्लिक लिडारसो गामियारिनि लिडार आदसा बिसोरो फैनानै आंनाव सोंफैदों आरोखि नोंथांमोनखौ बे थियेटाराव सोरबाफोर सरकारनि मानसिफोरा हेफाजाब होदों नामा होननानै आं बुंबाय दा उनफोरावसो मा जायो दाथ' आं सरकारनिफ्राय जेबो मोनथ'नाय जायाखै दा गावसोरो अननानै मा सानो ओरैनोथ' साननानै लायोब्ला दा बिटिआरआव दा आंल'सो जानानै दं रानिं सोलिनाया बिनिफ्राय जोंहा मानगोनां चन्द्रकान्त मोसाहारियाबोथ' इयो आउट अफ बिटिसिनि जाहैबाय जेनेबा सिमा दा जोंनि हारियावनो जुदि एसेबां गेदेमा हारि जानानै थियेटार मोनसे मोननैखौ जुदि रायजोफोरा हेफाजाब होनानै फोथांना लाखिनो हायाबा जोंनि एज ए बर' जाथि हिसाबै बिराद लाजिथावना जागोनलै आदा बेनोथ' नाजानांगोन जोंबो नाजानांगोन बिटिआरनि सिबाबो एक्सुवेलि गोसो होबा एसे एनै रां अनसुंथाइ होनो हायो कालसारनि इएम दं बिथांमोना नायफैनांगौ गेजेर नायनानै मा आंखाल दङ बेखौ हाजोबाबाबो 50% सुफुंना होबाला नङा होमबा दाथ' आदा आङो सालिजारि नायनानै मोनबाय गुबुन हारिनिख्रुइ जोंनि बर' हारियाव एसेबां गासै बिथिंनिफ्रायनो ओरैबायदि रोंखा राखा साखाफारा जाबोगासिनो दं नाथाय प्लेटफर्मनि एसे आंखाल दं जोंहा जेरै नायदो फरायनाय बिथिङावनो जोनाय भलिबल बुनाय फुटबल जोनाय दामनाय देनाय खननाय मोसानाय मुसुरनाय गासै बिथिङावनो जोंनि बर' समाजखौ आं एसे साखाफारा जानाय बायदि मोनबाय दं जागासिनो गुबुन हारिया जोंनिफ्रायसो सिखायनाय बायदि मोनबाय दं आं दा जोंनि आसामाव दा दिनै आदा थियेटारा मानो जोंनिया मोजां जाया मालाय हारिनि पेन्डेलाव गासै हारियानो नायजोबनो हायो नाथाय जोंनिया माबा सान्देंगाजों सालिनाय बायदि थखल' बर' जाथिया नायनायनि थाखाय जोंनि रांनि बिबाङा एसे खम जायो बेनोथ' बिसोरो हरसे गानायावनो 1.5 लाख 2 लाख मोनो जों हरथाम गानानै आदा 1.5 लाख मोना दासिमहालागै बिनिखायनो जोंनि बर' समाजनि थियेटारफोरा लोरबां अबस्थायाव थानो गोनां जायो जेरै नांगौ रोखोमनि मोनियाव नङाबाथ' अस्त्र'आ हारसा थियेटारा जेरै अस्त्र लायो जोंबो बेखौनो लायो बिसिनाव ट्राक गंनै बास बायदिसिना दंब्ला जोंनावबोथ' दं बिसिनाव कर्मचारि एक्टर एक्ट्रेस दंबा जोंनावबो दं नाथाय मा खालामनो जोंनिया बर'नि खाफाला एसे गाज्रि नालाय बिनिखायनो नांगौ रोखोमनि आइजें आइलाफोरखौ लानानै जों दिन्थिफुंनो हायैयाव दा जों दिन्थिग्राबाबो ओरैबायदि दुखु मोनो दिन्थिनो हायाब्लाथाय
बे जाबाय खोनासिगोन रायजोफोरा मोनथिबाय बयबो सावरायबायबो थानाय जायो थियेटारनि नंगौ नैबे फैगौ बोसोराव सोर सोरखौ लाखो फंबाया फैगौ बोसोराव दा माखासे मेन साउन्डमेना जागोन बेंगलनि जासिगोन बेनिफ्राय लाइटमेना सासे एसामिस थियेटार थाग्रा हारसा जासिगोन बेनिफ्राय एक्टर एक्ट्रिस हिसाबै सिंजों एग्रिमेन्ट जाथ'वाखै सिंजों जाजोबनानै दं आरो आं नांगौ जायोबा बे जानुवारि मास थांबा डिक्लार होफिननो हासिगोन आरोखि औ डिक्लारखौ आंजोंनो होनांगोन नोङो थारैनो नेक्स्ट इयारनिया देग्लायनि लकडाउननि एसे बारहावा नांबाय थानानै एसे मारैबा जादों नेक्स्ट इयारना एकदम फाइ जागोन आरो बेखौ मोजां खालामनो नाजाथारगोन आदा जायखिजाया जोंथ' थियेटारनि बेलायाव एसे सावरायबाय नोंनि बेलायावबो एसे सावरायबाय नोंखौ बांसिन उसुबिदा होनाय आर्टिस्टआ सोर आंखौ बांसिन उसुबिदा होनाय आर्टिस्टखौ दा लाइफनि गेजेरजों बुङोब्ला दा एसे गोरोन्थि जागोन दङ सासे सानैया थायो आरोखि ना थायो बिबो थारमाने जोंनावथ' आदा मा होननो खिन्थु मानसिफोरा मोजां बेनिफ्राय मोनसे जेरै बेरेमोदै दंलै बर' जाथियाव जौ होननाय जिनिसा बे खारनखौ खोन्थाहरनोसै आं आदानो मानो होनोब्ला जोंनि बर'नि पेन्डेलफोरा नै देग्लाय बोसोराव जि जायगायाव गादों फैगोन बोसोरावबो बेयावनो गानांगौ सिनायलायनाय माबाया बांद्राय जानाय जाहोनाव बेबो होनगोन बेनो थियेटारनि मानसि माथो थांनाय बोसोराव आगोल बोसोराव थानाय जोंनि सिनाखि फै ओरै होननानै सानि जायगायाव बैखौसो लोंफैयो थारमाने खापसेयावनो खाबनै खाबथाम जानानै एसे बांद्राय जाग्रा साथामसो दं आरोखि थेवब्लाबो बिथांमोना सफेल खालामाखै माने खालामाखै आरोना थेवब्लाबो नुनायाव एजे थारमाने कालसार सिबिनो ओंखारबोनायाव बेफोरखौ बांद्राय आथिं लोरिजासे लोंनाय नुयोबा एसे उसुबिदायाव गोग्लैयो आरो आंखौ बे सानै साथाम उसुबिदा होग्रा दं आरोना मुंखौ बुंनो गासैखौ आं मिथिगौ आंबो बुंथ'ला थारैनो बेनो आच्छा जायखिजाया आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय बावहरबाय लोगोसे जोंनि बिटिआर सरकारखौ भटखौबो एसे नायफिननो थाखाय खावलायहरनाय जाबाय लोगोसे फंबायनो आं अबं गसाइनाव बोर बिनानै सासे हरदेरनाय जाबाय कि थियेटारखौ जेन गारनाङा थियेटार नङाबा गोबां आर्टिस्टआ न'आव उन्दु थैलांगोन नंगौ बे फंसे खोथाया सैथो माने थियेटारखौ गारनाङा गोबां आर्टिस्टआ एकदम सोरबा सिखाव जागोन सोरबा दाखु जागोन ओंखायनो थियेटारखौ जोंनो बर' समाजाव नांथारगौ आरो थियेटारनि गेजेरजोंसो जोङो बर' हारिमुनि खावसेखौ रायजोफोरनो देखायनो चान्स मोनो डाइरेक्ट माने लाइभ नुयो नालाय नङा होमबा नंगौ सिनेमायाथ' नों काट कुट एक्सन ओरै माबा माबि होननानै मोजां जालाङो थियेटाराव 2.5 घन्टा डायलग मुखास्थ खालामनानै एक्टिं खालामनाय खोथाया सजाबो नङा गोरलै नङा ओमफ्राय थियेटाराव जाय थांबाय बे पाकैत जाना फैखाबाय नंगौ ओंखायनो थियेटारा थाबाय थानांगौ आरो नोंसोरो गोसो होनानै बे थियेटारखौ फोथांना लाखिनांगौ नंगौ दे बिदिब्ला फंबाय जोंनि दिनैनि सावरायनायखौ एसेयावनो दोनथ'नाय जानोसै जागोन गोजोन्थों बिदिनो लोगो मोनबाय थालायथों दमासियाव टिकेया लोगो मोनलायनो हागौ दे मिजिं थाबाय आदा गोजोन्थों दे मा गोजोन्थों दे गोजोन्थों दे बाय थेंक इउ